मा जादों हाबा बे सासे लोगोलाय होदिया लोगोनो फैनानैनो मोननो जाखायो माथो फिसा फिसा आगै आगै उदै बुङालै बे दखान माथो जोंनाव नुलाय बोरै बेनिख्रुइ बांसिन गिदिरसिन मोनो खोमा मोनसेयाव थाइबा ओमफ्राय थाइबानि लससिनसो ना बे लाबसिन बे लाबसिन आदसा बेदबारनिफ्राय एथ' गोजान नङि बेयावसो पकरि जाफैदों ना टाउनाव जों गारि सालायो नालाय आदसा नोंसोरो माने बांसिन माबायदि जायगायावहाय जायो फालाय आंथ' बाजिनायावनो दैलि जाखायो बे बाजिनाव मालाबा माने माथो मानसिफ्रा बुंना बुङो माने हा अब्लाबो माने दखानिफ्रा थगायगोना थगाया देलाय जेनेबा माबा मोनसे फाननायफ्राव बायनायफ्राव माबा मोनसे लाब जानांगौ माबा मोनसे जानांगौ बेफोरबायदिखौ लाब जानायनि बुस्थुआनो गैयाबा औ रेड बाय रेड होमबा नोंसिना मा थगायनो हाया कास्टमारखौ माबायदियासो थगायनो हायो मैगं दखानिफ्रा थगायो माबायदि थगायो बेयाव बर'फोर दंना गैया मैगं फानग्राफोर बबे बोरो बेयाव फैथ'वाखै खोमा ना बाजिया न'आवबो जानो थोआ थोआ मालायनि जायगायाव फैनानै जानो थोआ माबायदि मानसि जासुलिलि बिलाइ सर हाबाब आयु मा जादों हाबा बे सासे लोगोलाय होदिया लोगोनो फैनानैनो मोननो जाखायो माथो फिसा फिसा आगै आगै उदै बुङालै बे दखान माथो जोंनाव नुलाय बोरै बेनिख्रुइ बांसिन गिदिरसिन मोनो खोमा मोनसेयाव थाइबा ओमफ्राय थाइबानि लससिनसो ना बे लाबसिन बे लाबसिन आदसा ओमफ्राय आंनो जाहोला माबायदि बासिलै सोरा बाब ओमफ्राय बाजैयालाय मासे खनजुसलै बाजै ना मा फिसा फिसालै सिंग्राया गोथाव माथो जोंनि गावलि बेखौ गिदिर गिदिर मोनो नोंलाय मानो फिसा फिसा बेलाय सिंग्रायालाय थावमारा आं हले जानायनि मायदि थावन थावा देलाय एकदम बानायगासिनो आं माने जेरावखि फैया माने सारिलाव फैबाथाय बे बाजिनि हटेलाव हाबखागोन आरोखि हटेल माने फुटपाथ दखान नालाय नै मा बुगावगौ मैयासो नामाब्रा दाख्लैनि ओमफ्राय जेनेबा बाजिमोनहा जेनेबा अबावफोर जुदि टाउनफ्राव थाङोब्ला बांसिन अबे हटेलाव हाबो नोंसोरो जेनेबा बेफोरबायदि फुटपाथावहाय मा बिदियाव बेनाव ना सोरनावबा बर'नाव बेलेग जाथिनावसो लोङो खोमालै नोंसोरो बर'फ्रा मोनसे हुदा दंना मालाय गोदो बैसोर गैयियाव सोरनाव लोङोमोन बिसोर गैयियाव बाजेमोन गैयियाव बोथोर गैया बै माबानि फाथोरनि खाथियाव बिसिनिनो सासे दंमोन गासैनि बेयाव लोंमोन आं फानहैनांगौआ मानि ओमफ्राय बेलेग जाथिफोराव मानो लोङा नोंसोरलाय जाग्रा बुस्थु गैया नालाय हा जाग्रा गैया माने हाब हटेलावनो नोंसोर जाग्रा थालायो जों बिदि गोदै मिस्टि ओमफ्राय मिस्टिफोरखौ माबाफोरखौ जाया जों गजाफोरखौ जाया बिदि गुदुं गुदुं गावनि सावनाय आलु सब ब्रेड सब बेफोरखौ जायो आरो गुदुं गुदुं आरो ना बेयाव फैबाथाय गुदुं मोनजायोना मोनलोङो पकरि आंबो माने बिराद गोबाव जाबायमोन सारिलाव फैया आरो फैबायबो बाजिनि हटेलाव हाबबाय आरो बाजिनि हटेलाव हाबनाय लोगो लोगो नैबे बाजिमोनहाबो ओमफ्राय बे सासेया जाहैबाय आइ बिखुनजो जायो बिसोरबा अबाव थांदोंमोन मिथिया जेरावखि थाङा माने बिसोरो माने बर'नि दखानावल' हाबोलायनो आङो नैबे जायगायाव थानानै सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायखांबायमोन नामाथाय बाजैनिया बेयाव मा मा मोनजायो बे जाहैबाय बाजैया जोंना मेगासिननि गोबाव जाबाय बाजैया हटेल बेयाव फुटपाथ होनाया ओमफ्राय माने बाजैया माने बेयाव कल फैनो थाखाय सिंग्राव जाफैयो जाहैबाय नोंलाय माथो जादिया साहा लोंखांबाय जेबो जाया होमबा ओमफ्राय आरो जाहैबाय मोनसे खोथाया बे आं नैबे जों दा नैबेयावहाय हटेलाव साहा लोंनायनि ओइ उनावहाय मोनसे बाजै हटेल दङ जुदि सोरबाफोरा ओंखाम उखैयोब्ला बेनावबो जानो हागोन आरोखि जोंनि माखासे मानसिफ्रा मा जाहैबाय सोरबा बर'फ्रा गावनि हारिखौ गारनानै सोरनावबा गुबुन हारिनावसो जानाय लोंनायखौ बांसिन नुयो खिन्थु जों हले बिदि नङा दै जों माने बर'आव अबाव दङ बर'आव अबाव गैया बेखौल' जों नागिरनानै जाफैयो आरो ओमफ्राय मा जादों फंबाय पकरि नोंनालाय बबावलै बाखिन्दाया नोंना अबाव थागिबिया बेदबारिनिफ्राय एथ' गोजान नङि बेयावसो पकरि जाफैदों ना टाउनाव जों गारि सालायो नालाय आदसा नोंसोरो माने बांसिन माबायदि जायगायावहाय जायो फालाय आंथ' बाजिनायावनो दैलि जाखायो बे बाजिनाव मालाबा माबा बक्सि सरिलां नामा बे मालाबा अफार होगोन ना होआ बे बाजिया सामफ्रामबो जानायनो
जोंनि नैबे गरम बाजार बा बे गगामुग टाउनाव बांसिन बर'फ्रा मा मा हटेल होनाय दं बा दखान होनाय दंलै दखानाथ' बुंनो थाङोबा एक नम्बर जोंना CSP दं बर'बा दखना दखान औ ओमफ्राय हटेला गंनै दं गंथाम दं नामा बर'आ ओमफ्राय नोङो मा गारि सालायो थम टम आदसा टम सालायोना नोङो मोजां मानसि लोगो मोनबायलै आङो नोंसिनाव माने टम सालायग्राफोरनाव माबायदि मानसिया फन हरो सोरांस्लाब मोना आर्जेन्ट जाय टाउनाव फैनाय बबेबा ट्रेनाव फैनाय आर्जेन्ट मानसि नङा आं बिदिखौ सोङाखै नोंनाव हौवाफ्रा बांसिन हरोना हिनजाव मानसिफ्रा फन खालामो नोंसिनाव बेखौ सोंदों आङो जोंनियाव बांसिन लेडिसानो फन हरो लेडिसा हौवाफ्रा मानो हरा हौवाफ्रा जाहैबाय आजिखालि गारि दंखायो गारि फिसा आरो बाइक दं मेन खोथाया बाइक थानायखायनो बिदिनो एसे मालाबा हौवासाफोराबो फैफायो आरो थेवब्लाबो माने बिराद खम नामाथाय नुनायाव नङा बेनिफ्राय मा जाहैबाय आङो दाख्लै सासे एसे जेनेबा बैसो जानाय जेनेबा आबैमोन बायदि आरो सोरबा टम सालायग्रालायनो माने बिसोर एकदम बैसो जानायखौ गावसोरखौ लांजेरै लामा ससेनिफ्राय माने बोख्लायना गालांबायनो माने टम सालायग्राफ्राथ' बहाय माने सोरबा एसे मोजां बिहामजो बारा सोरबा एसे मोजां हिनजावफोरखौल' मोजां जायगासिम लाङो नामा किसुमान थानोबो हागौ सबबो बिदि नंद्राया नङा मिथिया आरो ना अब्लाबो नोंसिनाव माने सोरांस्लाब मोनै माने माबायदि मानसिनिफ्राय फन फैयो हिनजाव मानसिफोरासो नङा होमबा बांसिन नों होबाय आंनि फैसाखौबो लांखाबाय नोङो आइयै हाबाब मोजांलै बाजै नोङो मा होनोमोन नोङो गोदो आवगायसो बारामोन आरो फन हरनाया दा बारा एसेबां गैला मानि थाखाय बारा जाबाय ना टम बारा जाबाय ना दा जेनेबा नोंसोर ओरैनो टम सालायनाय सानसेयाव ओरैनो जेनेबा थाइबेसेसो खामाय आजिखालि मालाबा 700-800 बिथाङो 700-800 हाजार थाङो आरो ना 500आनो मेक्सिमाम ठीक আছে गोजोननाय थाबाय फंबायखौबो लोगो मोनबाय आङो फंबायबो जाहैबाय बेटबारिनि बिसोर बुंनोसै आङो दानि जिरायनाय बोरैबा जादों खायथा जादों आङो दायो फंनैसो बाथ्रा बुंसै बेनो जाहैबाय आं दानि फंबाया टम सालायग्रा होननायखाय आं फंबायनाव सोंदों आरो दाख्लै माने जों गामि खाथिनिनो एसे माने बयस्थ जानाय आरो माने सोमोन्दोआव आबैफोर जानाय आरो बैसोआ बिथांमोनहा माने गाखोदोंमोन जाहैबाय ससेल' लांनानै ओमफ्राय माने ससेयावनो बोख्लायनानै दोनबाय ओमफ्राय आं बुंदोंमोन आरो माने हाथाय जाना फैदों बिसोरो बिराद गिदिर माने थफ्ला लुन्दा बाना फैदोंमोन ओमफ्राय आं सोंबाय आबैमोन नोंसोर मानो थाबायखो होननानै लामायाबो माने टमटमाथ' दैलि खारो थेवबा माने लामाया एसे माने अन्थाइ गारनायमोन आरो खुखाख्रानो निस्सय माने लामानि थाखाय थाङासै खोमा बा माबा मोनसे प्रब्लेमबो जानो हागौ आंथ' बेखौ मिथिला थेवब्लाबो आं बेयाव सोंनायाव बुंबाय माने बिसोर आबैमोना आंखौ डाइलगसो मारिखो ना मासो मारिखो आंथ' मिथिला जोंहा माने महरबो गैला आरो ओरैजाय जोंखौहाय माने बारा बोराय बुरै जाबा माखासे मानसिफ्रा बा माखासे टम सालायग्राफ्राबो माने सम लानानै सम थिखोलायलाङा ना डाइलग मारिखो ना माखौ मिथिला आं ओंखायनो नैबे दानि फंबाय बे बाथ्राखौ सोंदोंमोन आरोखि खोथायाथ' बेनो जाहैबाय आङो दिनैहाय नैबे गगामुगाव फैयो बिराद गोबाव जाबाय फैनायाव बे बाजैनि हटेलावथ' आं फैखायो फैनानै बिदिनो साहा लोंनायाव बै जा जोंनि खाथिनिनो बाजैखौबो लोगो मोनबाय आरो नैबे फंबायखौबो लोगो मोनबाय रायलायबाय आं माने जानो होननानै सिंग्रा होदोंमोन नै सिंग्रायाबो मा जाहैबाय बेवहाय फिसा आरोखि माने जोंनि नैबे नोलोबारियाव थांबा सिंग्रा गिदिर ओमफ्राय मोनसेयावनो 10 थाखा बे जाहैबाय फिसा नै मोननैजोंसो 10 थाखा आंबो जानायसै दा आरो मा जाहैबाय साहा लोंनायनि फैसाखौबो मा जाहैबावबायनो जा बाजैयासो होलांबावबाय मोजां बेफोरबायदि लोगो मोनबाथ' सानफ्रामबो फैबाय थागोन आङो ना आइ बाजै नोंना हाजिरा जादोंना जायाखै जाथ'वाखै सानसेयाव ना बेसेबांसो फैयो हाजिरा बुंदोलाय 1000से ओरैनो जेनेबा नोंनाव माखासे बर'फ्रा माबायदि कास्टमारफ्रा ना माबायदि मानसिनि कास्टमार फैयो मोजां कास्टमारा फैयो मालाबा गाज्रिबो फैयो मालाबा मोजांबो फैयो मालाबा गाज्रि मोजां गाज्रि ओमफ्राय नांलायलायबावोसो दखाननि मानसिफोरा ओमफ्राय बिसोर थगायगोन ना थगाया माथो दखाननि मानसिफोरा थगायनो माने माथो मानसिफोरा बुङो माने अब्लाबो माने दखानिफ्रा थगायगोन ना थगाया देलाय जेनेबा माबा मोनसे फाननायफ्राव बायनायफ्राव माबा मोनसे लाब जानांगौ माबा मोनसे जानांगौ बेफोरबायदिखौ लाब जानायनि बुस्थुआनो गैयाबा औ रेट बाय रेट होमबा नोंसिना होमबा थगायनो हाया कास्टमारखौ माबायदियासो थगायनो हायो मैगं दखानिफ्रा थगायो माबायदि थगायो बेयाव बर'फोर दंना गैया मैगं फानग्राफोर बबे बोरो बेयाव फैथ'वाखै खोमा ना होमबा नोंसिना थगायनो हामारा ना